दिनै आं त कायसा कक सावनो दिल्लीयाव थांलायमानि जरावो दिल्ली थांलायमानि जरावो साबो ब जागावो सिद्धि रक दायतलांलाय हुनि सिद्धि रक जोंहा कोनो सायना मीडिया पर्सन तिब्रासा मीडिया पर्सन रकनो बुनानि तकनानि हिलायखा खुदि बुवाग्रानि मोखां खामान आंआबो मानाखै माने आनि चायादां खाना पहिला न आनि सापरायबारं न हामबाय मारागो बिराट के ताहिके आनि चैनल सपोर्ट खायमान बागै न भिडियो न फार्स्ट नि सिमी पाइथक जरा नाखे नाय खाना गायनाय दि जिनि ताखक प्रोड्यूस तामा हिनि साका इनके ताखक प्रोड्यूस आं निनि कगनो सालाय सासुया आं मासे मानजोगो नों आनि कगनो बुजिया फुं ओइ मानानो आं खा नायटं त्रिपुरा नों खा देबरमा आबानि बागै नों आनि कगनो बुजिना नायदि बुजियाखै नों आनो साया हिनि माननाय बुजिखैतो साया हिनि मांगाला नों जदिसो बबागारानि माखां खामनो किरियो गाकाय नों तानि बबागारान बुमु खुरै नों अर भिडियो पोस्ट खायकाबा इनके त्रिपुरा सा मीडिया रंग बुनान तंना नाय खापं नेता रक सिद्धि तेलांगै ब नेता सिद्धि तेलाइन थां ब मीडिया रक बुजांना अंखा नों अबखाय तानि सायाबा अब साइरो दिबा नों बबागारान बुमु खाय खुरि रखा और बबागारा नों बबागारान बुमु खुरका सिद्धि तेलाइन थांपं नेता रक हिसाका आसकायनो बबागारान माखां खामका नों बाइके खामनानै किरलां नों जदि किरियो खामजांनानै हिंके नों अबहाय भिडियो रंग न कक सागै पुस खायनोसे नांया के नों त्रिपुरा मुथा तंग माने त्रिपुरा मुथा याकारै बीजेपी थांगा के नन जत बरक साया हिनैनो प्ले नों तानि बाय थां बरक सिबु सिया सिनाबो नाया नों थांका नों साया हिनजांनायनो नों साया अंखा बरक हिनजाका नों साया अंया फुं साया अंखा बरक हिनजाका नों फुरके तंना नांगो नों अबहाय भिडियो रके पुस खायनो नांया जेबं साइतंग थंग बरक नों गाम खायके नों गाम खायतंग दि कखा एसे ओके जिन ताखो प्रोड्यूस न आरो ऐसा आं हामबाय मारगो नों अबहाय भिडियो पोस्ट खायमानि बागै बिराट बिराट हामबाय मारगो दिनै आं त कायसा कक सावनो दिल्लीयाव थांलायमानि जरावो दिल्ली थांलायमानि जरावो साबो ब जागावो सिद्धि रक दायतलांलाय हुनि सिद्धि रक जोंहा कोनो सायना बोले हा गोबां मान नेता रक सिद्धि दायतलां थां उतरेनो मीडिया पर्सन तिब्रासा मीडिया पर्सन रकनो बुनानि तकनानि हिलायखा वालाय लेखा सुगलाय लेखा आ बरक न्यूज खायनानि बागै आनो फटो रक रहबायखा आनि एरियानि नेता रकनि आ माना खायु आजराव आ मीडिया पर्सन रक साव दारा बुबाग्रा बायदिनि मोखां सिमी नाय जों सिरिंगत नंगौ ताम खायनाय सादि बरनो बुजगौ आं खबरदार तारि खुदि बुबाग्रानि मोखां खामानो आंआबो मानाखै माने आनि चायादां खाना दल बायना किरिजागै आं साखना बोले दिनै आनि मुङै प्रेस मिट खालायलायो हामिया हामिया हनै चाया चाया बहाय परदुस देबरमा एकदम थांपानो कुनंगिया हनै बरबिनि लगी जॉइनिंग खालायरेमा बो फैक्सी हनै के फैक्सी हनै आंनास नांगिया के तांगिया नि ब्लगार सके पर्सनल अटैक खालायलेखेबा ताम बागै